सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 3 आगस्तनि बिजानाव फारियै उदालगुरिनि खोमथा बर'नि जों जेना, उदालगुरि जौमा फरायसालिनि सोमदोन बर'नि फैगासिनो दं हनै, बिरखां नार्जारिनि नेरसोन, बिरदाव नार्जारिनि सोर नों, खनिजा ब्रह्मनि रैसुमै गारांजों, निजोमगोरा ब्रह्मनि नेनानै थाबाय थागोन, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि गोरबोआव बिबार बारहोनानै, बाक्सानि सबिराम बर'नि बिथराइ खिलियो खन्थाइफोर बायदि आरो बाक्सानि रैदोम बर'नि आगर एरग्रासो खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय लिरथि दैथायहरबाय थागोन। गोजोन्थों।